मिस्टार बडलेण्ड यूट्यूब चेनेलाव गासैखौबो बरायबाय। लोगोफोर जों बयबो गंफा गंफा आखायाव मबाइल लानानै जों दसेबाबो सम बाहायो, जेरै फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम बायदि बायदि। स' जों फेसबुकाव स्टेटास हगारो, फलोवार्स खालामो, जों बायदि बायदि गावनि माखासे खननाय, मोसानाय बा बायदि भिडिअ जों आपलड खालामो। नाथाय जों बेबायदि आपलड खालामनानै जों एसे जुदि टेकनिक लागायोब्ला बेजोंनो जों माखासे रां खामायनो हायो। दिनै जों बयबो मिथिगौ यूट्यूबाव गोबां गिदिर गिदिर यूट्यूबार दंसै, बिथांमोना माबोरै रां खामायो। नोंथाङाबो हायो, आंबो हायो, जों बयबो हायो बेबायदि खामायनो। स' बिनि थाखाय जोङो मोननैसो बुस्थु खालामनांगोन, जायनाखि जों यूट्यूबाव आपलड खालामनानै जों यूट्यूब चेनेलनिफ्राय माखासे इनकाम खालामनो हायो। स' यूट्यूब चेनेल खुलिनो थाखाय बारा गोब्राब नङा, इजि, गोरलै, जों बयबो मिथिखायो। जाय मिथिया बिथांमोननि थाखायबो आं दिनै खोन्थागोन। स' यूट्यूब चेनेलाव जों भिडिअखौ आपलड खालामोब्ला जोंहा गोबां मुलाम्फा जायो। जाय भिडिअखौ जों स्टेटासाव हगारो, जाय भिडिअखौ जों फेसबुकाव हगारो, बैफोरबायदि भिडिअखौनो जों जुदि यूट्यूबनि गेजेरजों हगारोब्ला जों बेयाव गोबां रां खामायनो हायो। आरो फेसबुकजोंबो यूट्यूब लिंक खालामनानै जोङो बेयावबो रां खामायनो हायो। स' लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन यूट्यूबखौ जों माबोरै अपेन खालामो, चेनेलखौ माबोरै क्रिएट खालामो, आरो यूट्यूब चेनेल क्रिएट खालामनायाव मा मा गोनां जायो, आरो जों भिडिअखौ माबोरै एडिटिं खालामनानै जों माबोरै आपलड खालामो। स' बेयाव मेनानो जाबाय जों फार्स्टआव यूट्यूब चेनेल क्रिएट खालामनांगोन, नैथियाव जाबाय जोंनो काइन मास्टार भिडिअ एडिटर नांगोन, थामथियाव जाबाय जोंहा स्टुडिअ नांगोन, यूट्यूब स्टुडिअ, ब्रैथियाव जोंनो मिउजिक लाइब्रेरि। दानिया फैदो जों मबाइल स्क्रिनाव। जों दायो फैबाय मबाइल स्क्रिनाव। आं दा मबाइलाव फार्स्टआव जों यूट्यूबाव थांगोन, यूट्यूबाव खुलिबाय, खुलिनानै खनायाव आगदाथिं गोजौआव प्रफाइल थागोन, प्रफाइलाव क्लिक खालामबानो जाबाय। दा प्रफाइलनिफ्राय गाहायाव फैगोन जोंहा सेकेन्डआव इउर चेनेल, बेयाव क्लिक खालाम, अब्लानो नोंथांनि चेनेला गेवगोन। दा बेयाव आं अलरेडि क्रिएट खालामनायखाय ओंखारदों मिस्टार बडलेण्ड इन्डिया। बेयावहाय एक मिनिट 40 साबस्क्राइबार जाबाय, 15टा भिडिअ हगारबाय आङो। मर एबाउट दिस चेनेल, बेयाव दा जोंहा मा जाहैबाय, जाय बिथांमोना यूट्यूब चेनेल खुलियाखै गोदान, दा बिथांमोना नैबेयावहाय मिस्टार बडलेण्डनि जायगायाव मुं ओंखारगोन, उमुखा बसुमतारी नार्जारी बायदि बायदि, जायनि नाम दं बेबायदि नाम ओंखारगोन। दा बै नामखौ यूट्यूब चेनेलाव बेखौनो दोननो हायो। आरो नोंथाङा जुदि सानो आं यूट्यूबनि मोनसे नाम दोनगोन, अब्ला नोंथाङा नाम दोननो हायो। बे नाम दोननायनि थाखाय नैबे आगदाथिंजाय गाहायाव बेयाव क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनानै बेयाव फैदों नेम, नेमाव क्लिक खालामबानो बेयावहाय नेमखौ लिरदो, लिरनानै अके खालामबानो बास जाबाय नोंथांनि यूट्यूब चेनेला। दा बेयाव आंहा अलरेडि लिरखानाय दङ, बेनिखायनो आं अके खालामगोन। आरो गाहायाव डिसक्रिपसन, माने बेनि सोमोन्दै आं बेयाव जेबो लिराखै। बेयाव नोंथाङा लिरनो हायो जे नोंथांनि चेनेला मानि थाखाय भिडिअ बानायदों, मा खालामनो नागिरदों, बेयाव नोंथाङा बेखौ लिरनो हायो। स' बेनो जाबाय। बेनिफ्राय थांनानै नोंथाङा सेभ खालामबानो जाबाय। दा नोंथांनि चेनेला अलरेडि क्रिएट जाबाय। आरो जुदि नोंथाङा गावनि नामखौनो दोननो गोसोबा जेबो सोलाय सोल' खालामनो गोनां गैया। जास्ट बेयाव फैदो, एक मिनिट आं खोन्थाफिननि। यूट्यूबखौ अपेन खालामदो, बेयाव थुफिनदो, इउर चेनेलाव थुदो, बास नोंथांनि नामानो दङ बेयाव। नोंथाङा बेयाव प्रफाइल होनो हायो, आरो बेयावहाय नोंथांनि चेनेलनि लग' होनो हायो गोजौआव, बेयावहाय एडिटआव लांनानै बास बेयाव थुबानो टेक ए फट' चुज फ्रम इउर फट'स गेलारियाव थांनानै बा नोंथाङा फट'बो लानो हायो बेफोरबायदि। दा आंहा अलरेडि दंखायो, बेनिखायनो आं जेबो खालामा। दा नोंथाङा बेयाव चेनेला गेवनाय लोगो लोगो भिडिअ आपलड खालामनो थाखाय गाहायाव मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा बै गेजेरनि प्लासआव थुदो। थुनानै बेयाव क्रिएट सर्ट भिडिअ, आपलड भिडिअ थुदो। थुनानै बबे भिडिअखौ आपलड खालामनो बेखौ अके खालामबानो जाबाय। आरो साप'ज आं बेखौ आपलड खालामगोन, दा बे ओंखारबाय। नेक्स्टआव थुदो, नेक्स्टआव थुनानै नैबेयाव मोनसे गोनां, बेयाव जों जेबो लिरनो दरखार गैया, टाइटेलखौ जों होनाङा। बेयाव होदों क्रिएट टाइटेल, बेयाव टाइटेलखौ जों होथ'नाङा। गाहायाव फैदो डिसक्रिपसनखौ जों होनाङा। भिजिबिलिटि, बेयाव जों जेब्लाबो पाब्लिक खालामनाङा, आनलिस्टेड दोननांगौ, आनलिस्टेड खालामदो। ओमफ्राय जुदि नोंथाङा प्लेलिस्ट बानायनोबा प्लेलिस्ट खालामदो, आरो गैयाबा क्रिएट खालामदो। आंहा दङ बेनिखायनो आं बेयाव होबाय, जास्ट बेखौ देखायनो थाखाय बानायदों। नोंथाङा नेक्स्टआव थुना होदो। बेनिफ्राय बेयाव लिरबाय इज दिस भिडिअ मेड फर किड, बे भिडिअआ
गथ'फोरनि थाखाय नामा बेयावहाय गथ'फोरनि थाखाय नङा गोजौनि देखायखादों बेनिखायनो नट इज मेड फर किड जों बेयाव अके खालामनानै आपलड होबानो आपलड जाबाय बास दा आं बेखौ आपलड खालामा जास्ट देखायनायनि थाखाय डेम'नि थाखाय देखायनो दा नोंथाङा आपलड खालामबा बे आपलड भिडिअ'आव थुदो बास बेयाव आपलड जाबाय थासिगोन भिडिअ'आ जोब्बाय दा बिनिफ्राय नोंथांनो गोनाङा जाहैबाय भिडिअ'खौ माब्रै जों आपलड खालामखांनायनि उनाव जोंहा मा मावनांगौ दङ बेनि थाखाय जोंहा नोंथाङा फैनांगोन YT स्टुडिअ इउटुब स्टुडिअ दा बेखौ नोंथाङा डाउनलड खालामनांगोन बेखौ प्ले स्ट'राव मोनगोन प्ले स्ट'राव इउटुब स्टुडिअ लिरबानो फैगोन बेखौ आपलड डाउनलड खालामखांनायनि उनाव नोंथाङा बेखौ साइन इन खालामबानो नोंथांनि चेनेलजों डाइरेक्ट कानेक्ट जागोन दा बेयाव नैबे दं मिस्टार बड'लेण्ड इण्डिया 40 साबस्क्राइबार दा बेयाव खोन्थादों बबे माबायदि एनालाइसिस बोरै दा बेयाव साप'ज नैबेमोन हमना ला बे भिडिअ'आ आं बेखौ हायनामुलि ओरैनो जास्ट होनाय जादों सर्ट भिडिअ जास्ट ओरैनो माने मालायनि भिडिअ'खौ दैखांना होनाय जादों स' बेवहाय साप'ज नोंथांनि भिडिअ फैबाय हमनानै ला दा बेयाव क्लिक खालामदो ओमफ्राय बेवहाय पाब्लिक जाना दङ माने आं पाब्लिक खालामबाय नालाय दा नोंथाङाथ' पाब्लिक जानाय नङा दा नोंथाङा आपलड खालामनाय लोगो लोगो स' बेवहाय जों मा खालामनांगोन नैबे कलम सिनाव लांनानै बेयाव फैदो फैनानै जोंहा नैबेयाव नै टाइटेल जाबाय टाइटेलखौ नोंथाङा मा भिडिअ बेनि सायाव लिरदो टाइटेलखौ नैथियाव फैदो जोंहा डिसक्रिपसन बे भिडिअआ मानि थाखाय बेयाव नोंथाङा गोसोबायदि लिरनो हागोन जेरै आं बेयाव लिरदों नै एबाउट भिडिअ हायनामुलि पार्ट 7 बड' फैला मेन्डेला बेस्ट कमेडि सिन दिस इज द बेस्ट एन्ड हिट बड' कमेडि रमान्टिक ट्रेसार मुभि बेबायदि बायदि लिरनानै गाहायाव नोंथाङा नोंथांनि फेसबुक लिंक बायदि बा गुबुन लिंक होनो हायो बेनिफ्राय नैथियाव फैदो जोंहा पाब्लिकखौ खालामथ'नाङा आं बेयाव खालामबाय आं सिगाङाव खालामखानाय बेयाव जोंहा नट मेड फर किड बे जाना दंखायो दा गाहायाव फैदो जोंहा एड प्लेस लिस्ट बेयाव होदो डान ओमफ्राय मेन मावनांगौ जाबाय टेग केटेगरि कमेन्ट बे टेगआव फैनांगोन जों दा टेग माने जायखौ जोङो सार्च खालामबा फैयो जों माबा मोनसे फिल्म नायनोब्ला माबा मोनसे नांगौ जायोबा जों इउटुबाव सार्च खालामो स' बै सार्च खालामनाया जों माबायदि हेडलाइनखौ होयोबा जोंनि भिडिअआव फैगोन जेरै आं होबाय 2023 निउ फैला मेन्डेला कमेडि दा बेबायदि सार्च खालामनाय लोगो लोगो बे भिडिअआ सिगाङाव फैगोन स' बिनि थाखाय बे फैबाय नैथियाव हायनामुलि पार्ट 7 बड' फिल्म निउ 2022 निउ बड' कमेडि निउ बड' भिडिअ 2022 बेबायदि बायदि नोंथाङा बेबायदि लिरनो हायो जेरै बड' भिडिअ निउ बेस्ट भिडिअ बाय फिल्म प्रडाक्सन बायदि निउ बड' सं बेबायदि माने नोंथाङा जेरै हायो एरै टेगखौ बानायनो हागोन आरो थामथियाव जाबाय जोंहा केटेगरियाव नोंथाङा मा बानायदों बे भिडिअआ मानि थाखाय अट' भाइसेल माबा मोनसे गारिफोरनि कमेडि बा कमेडि सोलोंथाइनि बा इडुकेसन एन्टारटेनमेन्ट अनलि फिल्म एनिमेसन गेम बा गेमिं हाउ टु स्टाइल दा जेरै आं दा बे भिडिअखौ बानायबाय थादों बेयो जागोन हाउ टु स्टाइल जों माबोरै इउटुब चेनेल खुलिनो हायो मिउजिक बा मिउजिक बायदि माने बेयाव दा मेन बुस्थुआ बेयाव बेखौ होनांगोन दा नोंथाङा जुदि फेसबुकनि सायाव इउटुबनि सायाव फिल्म बानायनानै भिडिअ बानायनानै जुदि फिल्मनि माबायाव हगारोबा बियो जानाय नङा स' आं बेखौ नैबे आपलड खालामनाया फिल्मनि नालाय आं फिल्माव होबाय दा जिथु आं बानायदों बेयो फैगोन हाउ टु स्टाइल बेयाव बेबायदि आरो लोगोफोर स' नोंथाङा माबायदि भिडिअ बानायदों हमना ला नोंथाङा माबा मोनसे एन्टारटेनमेन्ट दावबायनाय बानायदों बा एन्टारटेनमेन्ट बानायनो हागोन नङाबा कमेडि बानायनो हागोन बेफोरबायदि आरो बायदि स' बे जाबाय ओमफ्राय जोंहा बेयाव बिदिनो थागोन स्टेन्डार्ड बे जोंहा लाइसेन्स थागोन बेयाव जेबो खालामनांगौ गैया जोंहा स' बिदि खालामखांनायनि उनाव जोङो सेभआव थुना होबानो जाबाय आरो स' आरो मोनसे खोथाबाव लोगोफोर स' जोंहा नैबे लग'खौ चेन्ज खालामनो हायो थाम्बनेलखौ बे थाम्बनेलखौ जोंहा नैबेयाव गोसोबायदि चेन्ज खालामनो हायो दा बे आं बेखौबो दोननो हायो बेबायदि आरो सेभ बास सेभ जाबाय आरो नोंथाङा मोनसेबाव हायो जोंहा नैबे बेहाय जोंहा कास्टम थाम्बनेलाव थांनानै जोङो गावनि गोसो बायदि कास्टम बानायनानै जोङो बेयाव दोननो हायो आरो पिक्सारखौ स' बेखौ बिनि थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावनांगोन इउटुब भेरिफिकेसन खालामनांगोन मबाइल नाम्बार भेरिफिकेसन नोंथांनि चेनेलखौ भेरिफिकेसन खालामनांगोन स' बेखौबो आं खोन्थागासिनो माबायदि भेरिफिकेसन खालामो थ' बिनि थाखाय नोंथाङा थांनांगोन इउटुब चेनेलाव गावनि इउटुब चेनेलाव थांदो थांनानै नोंथाङा बेयाव थुनांगोन बेयाव थुनायनि उनाव एक मिनिट आं खोन्थागासिनो थ्रि डटआव थुदो थ्रि डटआव थुनानै
हेल्प एन्ड फिडबेक बेयाव थुनांगोन नोंथाङा 3 डटनिफ्राय हेल्प एन्ड फिडबेक स' बेयाव नोंथाङा सार्च खालामनांगोन हाउ टु भेरिफाइ गोजौआव फैखाबाय भेरिफाइ इउर इउटुब एकाउन्ट बेयाव थुदो बेयाव थुबानो स' नैबेयाव लिरदों नै स' बेनि थाखाय नोंथाङा सेकेन्डआव फैनांगोन भेरिफाइ इउर इउटुब चेनेल एकाउन्ट टु भेरिफाइ इउर चेनेल बेयाव थुबानो जाबाय बेयाव थुदो बेयाव थुनानै जोङो ब्राउजाराव थांनांगोन क्रम ब्राउजाराव स' क्रम ब्राउजाराव थांबाय 1 मिनिट स' जों फैबाय नै आंना बेयाव अलरेडि भेरिफाइ जाखानाय बेनिखायनो बेयाव फन नाम्बार भेरिफाइ होदों जुदि नोंथाङा भेरिफाइ गैयाबा बेवहाय फन नाम्बार बिगोन फन नाम्बारखौ थुदो फन नाम्बारखौ थुनाय लोगो लोगो नोंथाङा मोनसे मेसेज फैगोन बे मेसेजखौ होबानो बेवहाय नोंथांनि फन नाम्बारा भेरिफाइ जागोन आरो मोनसे खालामबावनांगोन नोंथाङा इमेल आइडि भेरिफाइ सेम इमेल आइडियाव बेयाव इमेल आइडिखौ थुदो होमबा नोंथांनि इमेल आइडियाव मोनसे अटिपि फैगोन बे अटिपिखौ थुबानो भेरिफाइ जागोन होमबा नोंथांनि चेनेला भेरिफाइ अब्लानो नोंथाङा बेवहाय थाम्बनेलखौ गोसोबायदि होनो हागोन आरो लोगोसे नोंथांनि भिडिअआ 15 मिनिटनि सायाव आपलड जागोन जेब्लासिम नोंथाङा बेखौ बानाया अब्लासिम नोंथाङा 15 मिनिटनि सिङाव जेरै 13 मिनिट 14 मिनिट बेबायदिल' भिडिअ आपलड खालामनो हागोन बिनि गोजौआव हानाय नङा स' बेनिखायनो नोंथाङा जुदि गोलाव भिडिअ खालामनो नागिरदों जेरै आं दा बेयाव 58 हगारदों बिदि हगारनोबा नोंथाङा भेरिफाइ खालामथारनांगोन मास्ट बि स' बिनि थाखाय नोंथाङा इउटुब चेनेल खुलियोब्ला नोंथांनो नांगोन मा नांगोन बेवहाय जों थुनांगोन बेयाव आं सार्च खालामनाबो देखायनि इउटुब स्टुडिअ स' गोजौआव फैबाय नै इउटुब स्टुडिअ बे एप्सखौ जोङो बेयाव आंना अलरेडि इनस्टलखा नालाय अपेन देखायदों नोंथाङा बेयाव इनस्टल खालामनांगोन स' बेयावसो मेन खामानिया जाहैबाय इउटुब स्टुडिअआवसो एडिटिं सोलियो टाइटेल लगायनाय माबा लगायनाय थाम्बनेल लगायनाय स' बे जागोन बेयाव बेनिफ्राय नोंथाङा दाना नैथियाव फैनांसिगोन भिडिअखौ जों माबोरै एडिट खालामगोन भिडिअखौथ' बानायबाय र' बानायनायाथ' गोरलै बाथ्रा दा बेखौ एडिट खालामबोनांगोन बेनि थाखाय नोंस्रा मोनसे फैनांगोन काइन मास्टार बेयाव नै बे काइन मास्टार बेखौ नोंथाङा बानायनांगोन आरो स' बेयाव काइन मास्टारखौ माबोरै अपारेट खालामो बेखौबो आं खोन्थानि साप'ज आं बेयाव मोनसे बानायगासिनो नै नोंथांनो स' देखायनि आं बेखौ आं बानायदों प्लिज साबस्क्राइब खालाम Mr.bodoland इन्डिया स' बेयाव आं बर'खौ एडिट खालामदों ओरैनो जास्ट देखायनो थाखाय बेबायदि आरो स' बेखौ माबोरै अपारेट खालामो बेखौ आं उनाव खोन्थागोन मोजाङै लोगोफोर भिडिअआ बिराद गोलाव जागोन बेनि थाखायनो आं बेखौ दिनै खोन्थाथ'ला दा बे एप्सखौ नोंथाङाबो खालामनो हायो गावखुद नाथाय बेयाव गोबां माने डिफिकाल्ट एकदम माने गोब्राब आरो बेयाव लेयारनो माबानो बायदि बायदि जों गोबां बोरै बेफोरबायदि लग' लगायो बोरै खालामो एडिट बोरै खालामो आं बेखौ बेनि थाखाय एक्सट्रा भिडिअ खालामगोन दा आं जास्ट नोंथांनो खोन्थादों बेखौबो नोंथाङा प्ले स्ट'राव मोनगोन प्ले स्ट'राव आं बेयाव सार्च खालामना होनि काइन मास्टार नै गोजौआव फैखाबाय काइन मास्टार स' बे काइन मास्टार एप्स मोजां नायना ला लोगोफोर काइन मास्टार स' बे काइन मास्टारखौ नोंथाङा इनस्टल खालामदो इनस्टल खालामनानै अपेन खालामबानो बास बेयाव बेनि थाखाय बेखौ अपेन खालामदो दा बेनिफ्राय नोंथांनो जा भिडिअ नांगौ क्रिएटआव थांदो नेक्स्टआव थांदो थांनानै बेयाव नोंथाङा माबे भिडिअखौ बानायदो बे भिडिअखौ थांबानो साप'ज आं बेयाव फैबाय बेबायदि आरो भिडिअखौ सेलेक्ट खालामदो नै फैबाय आरो बेबायदि आरो स' नोंथांमोना बेबायदि हायो आरो स' बेनो नोंथांमोन दा नोंथांमोना बेबायदि आपलड खालामनानै जोङो गोबां रां खामायनो हायो बेनि गेजेरजों स' जों दा नायोबा बेयावहाय इउटुब चेनेलनि जिथु भिडिअ खालामनाय चेनेल खुलिनायखौ दिनै आं नोंथांमोननो खोन्थाबाय जे नोंथांमोनाबो बेबायदिनो खुलिनो हायो खुलिनानै गावनि भिडिअफोरखौ आपलड खालामनानै जोङो माखासे रां खामायनो हायो जेरै जों फेसबुक खुलिबा फेसबुकआव ओंखारो जोङो स्टेटास जेरै बेयाव बायदि बायदिनि गोबाङानो गोबां हगारदों भिडिअ बायदिसिना साप'ज बेखौनो नायबाय आं नै बेबायदि अनेक जों बेयाव थाङोबा भिडिअआव थाङोबा जों अनेक नुयो नै बेबायदि हगारो स' बेबायदिनो नोंथांमोना बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो हायो आरो मोनसे खोथा फिल्मफोरखौ जोङो एडिटिं खालामनानैबो आपलड खालामनो हायो नाथाय बेयाव माखासे मा फैयो जोंहा कपिराइट क्लेम फैयो स' कपिराइट क्लेम फैयोबा जोंना चेनेला जेबो मुलाम्फा जाया बेनिखायनो मोजां जे नोंथाङा भिडिअखौ गुबुननि भिडिअखौ
आपलड खालामाबा साबसिन जेरै आं दा बेयाव खालामदों हमनानै ला बेयाव दिन्थिनो थाखाय आं खालामबाय नङा होमबा बेबायदि खालामदों आङो जास्ट आं बेयाव ससे ओरैनो फुल होआखै ससे खालामदों आङो स' बेबायदि खालामनाबो हगारनो हायो नाथाय जोंहा बेयाव जेबो मुलाम्फा जाया बे गुबुननि भिडिअ बेयाव जोंहा जेबो प्रफिट जाया स' जों खुद गावनो खालामनानै गोबां बायदि भिडिअ माने फानि भिडिअ माबा मोनसे एन्टारटेनमेन्ट माबा मोनसे बेबायदि गावनो बानायनानै हगारबा साबसिन जायो होमबा जों लाइकबो बांसिन मोनो आरो साबस्क्राइबाराबो थाब बारायो बेबायदि स' लोगोफोर भिडिअखौ नायबाय नोंथांमोना बुजिबाय जानांगौ जे इउटुब चेनेलखौ बोरै क्रिएट खालामो दानिसो बावैसो आं खोन्थालांबाय स्क्रिनावबो देखायबाय स' आंना खालामखानाय अब्लाबो माबोरै खालामनांगौ बेखौ आं खोन्थाबाय स' आसा खालामो नोंथांमोना बयबो बुजिबाय जानांगौ दा नोंथांमोना गोबाव खालामनांला थाबैनो दानो चेनेलखौ खुलिदो आरो चेनेल क्रिएट खालामदो आरो भिडिअ आपलड खालामदो भिडिअ आपलड खालामनो थाखाय जेबो गोरा बाथ्रा नङा जास्ट नोंथाङा मोनसे भिडिअ बानायदो बेखौ आपलड खालामदो जिखुनु भिडिअ बेयाव जे इदि जानांगौ स्पेसियेल माबा मोनसे थानांगौ बे जेबो गोनां गैया स' बिदिनो नोंथाङा जेरैखि जाया मोनसे जिखुनु नोंथांनि गोसो बायदि बेयाव माबा मोनसे भिडिअ खालामनानै आपलड खालामबानो हाजार माने भिउ फैगोन साबस्क्राइबार फैगोन माबोरै फैगोन नोंथाङा चेनेलखौ जेब्ला क्रिएट खालामगोन आरो भिडिअखौ आपलड खालामगोन आरो टेग आरो थाम्बनेलखौ नांगौ बायदि होगोन अब्लानो फैगोन स' दानि जुगाव गोबां मानसिया गोबां बायदि भिडिअ बानायो बेयावनो माथो बहुद भिउवार्स फैयो मा बुस्थु बेलाय नायनो लुबैयो नोंथाङाबो खेवो आंबो खेवो स' लकेल भिडिअ साबसिन जायो लकेल होनना बुङोब्ला खुद गावनो क्रिएट खालामनाय बे साबसिन जायो आरो बेयाव देखायबा मा बुस्थुफ्रा बेलाय एसे नायनि र' जों साना होनबा बेबायदि नायो आरो गोबाङानो नायगोन आरो गोजौआव हेडआव थागोन डिसक्रिपसनाव थागोन टेगाव थागोन बेयावनो नोंथाङा मा बुंनो सानदों बेखौ लिरबानो बेयाव नुबानो अट'मेटिक नायगोन आरो नोंथाङा भिउवार मोनगोन स' आसा खालामबाय लोगोफोर नोंथांमोनाबो भिडिअखौ क्रिएट खालामनानै जाहाथे सासे इउटुबार जानो हायो आरो दिनै आं खोन्थाबाय नोंथांमोननो भिडिअखौ क्रिएट खालामना माबोरै आपलड खालामो आं नेक्स्ट स्टेपाव खोन्थागोन नोंथांमोननो भिडिअखौ माबोरैहाय एडिट खालामनांगौ आरो भिडिअखौ जोङो माबायदि स्टाइलाव जों एडिट खालामनानै जों माबोरै आपलड खालामनांगौ स' आं बेखौ मोजाङै खोन्थागोन नोंथांमोना आरो गोसोआव ला मोनसे खोथा जे इउटुबाव नोंथाङा भिडिअ आपलड खालामबानो जे रां खामायनो हागोन बे नङा बिनि थाखाय माखासे टार्म्स एन्ड कन्डिसन दङ बेयाव इउटुबा मोनसे कम्पानिया मोनसे लागु खालामबाय स' बेयाव जानांगोन 1000 साबस्क्राइबार जानांगोन आरो 4000 घन्टा भिउ जानांगोन माने नोंथांनि फिल्माव नोंथांनि जिथु भिडिअ बियो 4000 घन्टा नायनाय जानांगोन आरो फारसेथिं 1000 साबस्क्राइबार जानांगोन जायखौ जोङो 1K लिरो इउटुब 1K साबस्क्राइबार आरो साइड फारसे 4000 वाच टाइम बेखौ जों बहा नुगोन इउटुब स्टुडिअ'आवनो जोंना बेयो ओंखारगोन आरो बेबो 1 बोसोरनि गेजेराव बोसोरसे टाइम मोनगोन बे बोसोरसेयाव नोंथाङा 1000 साबस्क्राइबार 4000 घन्टा वाच टाइम खालामनांगोन अब्लानो नोंथांनि इउटुब चेनेला मनिटाइज जागोन अब्ला माने इउटुबा नोंथांखौ हमसिगोन माने बे चेनेला इसिबां जाबाय बेहा फेमिलि जाबाय बेखौ नायनोसै आरो स' नोंथांनो मा खालामसिगोन एडभार्टाइजमेन्ट हरसिगोन एडभाइस हरसिगोन जेरै नोंथांखौ खोन्थाहरसिगोन जे नोंथांनि चेनेला मनिटाइज जाबाय स' नोंथाङा नोंथांनि चेनेलाव एड लागायनो हासिगोन जेरै जों इउटुब खुलिबा एड फैयो एड फैयागौ माने नोंथाङा रां मोना फैसा मोना दा आंनि भिडिअआवबो एड फैयाखै साबस्क्राइबार गैया भिउ गैया स' बेनि थाखाय आंहा जेबो रां गैया स' जेब्ला 4000 घन्टा वाच टाइम 1K साबस्क्राइबार जागोन अब्ला जोंनो मा होगोन एड हरगोन बै एडखौ नोंथाङा बबेयाव लगायो मोनसे लगायो मोननै लगायबासो नोंथाङा बै एडआसो नोंथांनो फैसा होगोन इउटुबा होनाय नङा आरो बै एडआ फैसा होनायाव 100आव 40 थाखाखौ इउटुबा लागोन 60 थाखाखौ नोंथाङा मोनगोन स' नोंथाङा दा नाय बि भइसखौनो नाय बा जोङो बिदिनो गोबां इउटुबार दङ जेरै जोंनि आसामाव दङ बि भइस दङ डिम्पु बरा दङ गिदिर इउटुब चेनेल आरो बिदिनो गोबां दङ बर'फ्राबो स' आं गिदिरखौ खोन्थादों फेमास जायफ्रा दा बिथांमोना मास मोनसेयाव मोनथाम गैयाबाबो मोनथाम भिडिअ हगारो आरोथ' बहुद हगारो हप्तायाव मोनसे हगारबाबो मोनब्रै स' मोनसे भिडिअ नाय नोंथांमोना बेसेबां फैयो बेसेबां के फैयो 500 900 600K भिउ फैयो स' 1 मिलियन भिउ फैयो अब्ला जों बेयाव बेसेबां फैसा मोनो बेखौ जों इउटुबावनो जों गुगोलाव सार्च खालामबानो ओंखारो 1 मिलियन भिउआव बेसेबां फैयो
1K आव 2000 खरिबाबो नोंहा 1 मिलियनाव बेसेबां फैयो गोबां थाखा खामायो माने बा मासाव मोनथाम भिडिअ हगारोबा होमबा जों बेसेबां दा जों बि भइसनि खोथाखौ बुंनो थाङोबा मासाव गैयाव बे 2 लाखनि खाथियाव खामायो बेबायदि आरो स' 1 लाख 2 लाख गैयाबाबो खामायो आरो बिथाङा डिम्पु बरानि खोथाखौथ' बुंनो नाङा बिथाङा गैयाबो 3-4 लाख 1 लाखखौनो हमबाय अब्लाबो स' जोंनो दा स्टार्टिंआव जों बिदिखौ मोननाय नङा जों भिडिअ बानायनांगोन भिडिअ आपल'ड खालामनांगोन बेबायदि आपल'ड खालामबानो जोङो लासै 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 ग्र' जागोन आरो स' नोंथांमोना गोबाङानो जोङो भिडिअ मबाइलाव टाइम पास खालामो सोरबा PUBG गेलेनानै सोरबा फ्रि फायार गेलेनानै स' नोंथाङा बे फ्रि फायार गेलेनायखौनो स्क्रिन रेकर्ड खालाम PUBG गेलेनायखौनो स्क्रिन रेकर्ड खालामनानै मा खालाम एसे एडिट खालामनानै बेखौ आपल'ड खालाम बे आपल'ड खालामबानो जों बेयावबो जोंहा भिउआर्स फैयो दा नाय नोंथांमोना फ्रि फायारावबो गोबां गिदिर गिदिर इउटुबार दङ PUBG आवबो दङ इन्डियायाव दा PUBG आव मेन जाना दङ डायनाम' जायनिया 10 मिलियननि सायाव जाना दं 20-25 लाख थाखा मासाव खामायो PUBG गेलेनानै गेलेनानै मोननाय नङा नोंथाङा स्क्रिन रेकर्ड खालामनानै भिडिअ हगारबासो नोंथाङा रां खामायनो हागोन माबा मोनसे गेलेनानै नोंथाङा रां खामायनो हानाय नङा स' आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना मोनसे बेबायदिनो बायदि बायदि गावनि गोसो बायदि माबायदि भिडिअ खालामनानै क्रिएट खालामनो हायो आरो नोंथाङा जुदि माबाफोर डाउट दंबा कमेन्ट्सआव खालामो आं कमेन्ट्सखौ नायनानै नेक्स्ट भिडिअ आं नोंथांमोननो माबायदि खालामनांगौ बेखौ खालामनानै फोरमायगोन स' दिनैनि भिडिअआ गोलाव जाबाय स' आं बेखिनियावनो दोनथ'बाय स' नेक्स्ट बाराव आङो बेनिफ्राय साबसिन इउटुबखौ माबोरै क्रिएट खालामो इउटुब चेनेलाव जों भिडिअ आपल'ड खालामनो थाखाय माबायदि जों एडिटिं खालामो आरो एफेक्ट बोरै खालामो थाम्बनेल बोरै लगायो आं बेखौ डाइरेक्ट माने प्रेक्टिस एकदमबारे नोंथांमोननि सिगाङाव माने गावनो खुद खालामनानै आपल'ड खालामनानैबो देखायगोन स' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा लाइक आरो शेयार खालामदो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आरो खनायाव थानाय बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे आं नेक्स्ट भिडिअ लाना फैबा नोंथांनाव सिगां नटिफिकेसन थाङो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनो होदो स' बाय बाय